रायजोफोर खुलुमलायबाय बरायलायबाय गोदान मोनसे भिडिअआव जोंनि फिसा ब्लगाव आरो नै फिसाजो माने मा खालामदों अबाव थांदों एसे शेयार खालामनो थाखाय बे भिडिअखौ लाबोनाय जाहैबाय जों हौवा हिन्जाव आरो आंनि फिसाजो फोरमायथि सनाखौ लानानै आंनि डिउटियाव लांगासिनो आरो माने दखानाव दिनै बेलासियाव ओरैनो न'आव थास्लायस्लाय दखानाव लाबोफाबाय आरो दा नोंथांमोना नायलांफाबानो जाबाय जोंनि भिडिअखौ जोंनि बाजारखौ एसे देखायनो नाजागोन आङो आरो हेलौ होनहरदो दे सना हेलौ हेलौ आंबो दं हिन्जावबो दङ मोदांलायथारदो अननाय नै जोंना लामाया फुरा अखा हादोंमोन नालाय दै जमा जाना थादों लामाया एसेबां मोजां नङा मानास हाग्रामा सेरनि नालाय नै मानास हाग्रा गेजेर गेजेर हाबनाय बायदि मोनलायलाङो आरोना लामाखौनो जोंनिखौ सोरबा बायदियाथ' बिदिनो बुङोना जोंनिथिं फैब्ला मानास हाग्रायाव हाबनाय बायदि मोनलायनो ससे लामाखौ डेन्जार जोंहा बाजारसिम मोनफैबाय गारिखौ पार्किंआव दोनबाय आरो ओरै बाजारा जोंनिया जोंहा पार्किंआव दोनबाय साहायाव सिरि सिरिनो गारिखौ ओमफ्राय नै फिसाजोआ ओंखारबाय थौदो सान्दुङाबो जि बोरो ओइ लक मारिबाय बुरिया बाग्रा लाबोखालायथारदोंलै नै दा बानो गोसोबा बानोसै नो लादो जोंना कालपानि बाजारा नै फुरा भिरलै भिर जाजोबना दं नै मैगं थाइगंफोरानो जि बजाय जाजोबना दं नुवाखै खांख्राइबो फानलायथारदों ओइ नैयाव दं नै गला गामि जों गामिनि नै बिसोरो ओमफ्राय नै मैगं थाइगं जों लेथुखु गेसावबो फानदों नै फुरा भिर जायो आरोना बेलासि समाव थास' फानदो थास' ना मा होनो आसिना थास' ओमफ्राय नै माबाबो दं ड्रागना जोब्बाय बेखिनिल'सै आरोखि ओरै आयं एन्जराबो फानगासिनो बिनि मुङा एन्जर नै आयं एन्जर मा फानगासिनो नै फुरा बेयो मैगङा नैयो मैथा बांगाल जिंखा पथल माबा बहल मोदुफुल बिबार फानगासिनो आरो आयं एन्जरा नै जोंहा नायगासिनो फिसाजोजों बुरिखौ नै जारु सिबनो होबाय आङो न'खौ एसे मैला जाना थायो नालाय थुला बाला एसे सिबना होनो होबाय आरो दखानखौ सिबना होबाय बुरिया नै आंना अनसुलिथार नैबेफोरखौ नैजों हुखांदे हुखांग्राया नैसो मोजांसिन हुखांग्राया माने एसे रोजा नालाय नोंहा मोजां जाया बैजोंनो हुखांनो मोजां जायो ओमफ्राय नै लेथेर फेथेर दोनलांजोबदों आं लेथेर फेथेरथ' नोंहा नायदोंमोन नालाय बेखौ मैया कास्टमार जाबोर गारग्राया जाहैबाय रोजाना ओमफ्राय बैयो मोजां उथिया ओंखायनो आङो नै बेफोरबायदि माबाजोंनो गस्लायाव मोनग्राया मेरला दंना बेफोरो जेनेबा नैफोर मानि सिङाव थायो बेफोरजोंनो हुखांनो बिराद मोजां आरो पातला नालाय ओमफ्राय आङो दखानखौनो बांद्राय खुलिनाय जाखायाखैमोन आरो माने प्रब्लेम जाबाय दं नालाय न'आव एसे ओजों थांलाय ओजों फैलाय माने खारथिंलाय मालायावनो दखानखौ गद होनो मोनाखै आरो ओमफ्राय नै गेन्जिफोर दङ सोरनोबा नांगौबा लांफैनो हागोन मोनथाम जाथसोनि दं मोनसे बेलेग आरो दामा बेफोरबायदि मोनथामल' नङा मोनब्रैबो दं नै बेफोरबायदिबो जिमफोराव थांबा एक्सारसाइस माबा माबियाव थांबा ओमफ्राय नै बेफोरबायदिबो दं सोरनोबा नांगौबा लांफैनो हागोन दखानखौ बांद्राय गद खुलिनाय जायाखै आरो बर्थमान गद खुलिनाय जाथ'नाय नङा बेबायदिनो सोलाबबासो फैनाय जागोन आरो आङो बेबायदिनो थाब सोलिथ'नोसै रायजोफोर फिसाजोखौ फैग्रि सासे आदाया लाना थांबाय गावनि दखानसिम नै दा जोंहा सानैजोंल'सो बुरै ओमफ्राय बै आरो गामिनिनो आदाया लांदों माने बैसाबो दखान दं दख'ना दखान ओमफ्राय बेयाव लांथ'दों आरो थांलायदो नानिखौ ब्लाउस बायगोन थां बाखि लायो थां जेबो नङा आंनि नाम खोन्था नानिखौ लायना फैनि दसे उनाव नानि नै फैफिनबाय लाना थांदोंमोन सासे बिमायंआ ओमफ्राय मोथो गाबबाय थादोंनो ओमफ्राय होफैफिननांबाय आंनि सनायानो आइ बाबाखौ नुयैनि गाबनाय जोंखौ नुवाखैमोन नालाय बे सिरि मोथो गाबबाय आरो ओमफ्रायसो होफैफिनबाय बिमायंआ दाहाय बेरायहैगोन दे
आयंनि दखानाव दाहाय बेरायहैगोन दे खोन्थाहैगोन र' ओइ दलर थाया नै गेलेनाय इयाव फै जिल्ला हायावसो ओंखारनो नागिरो नुवाखै हमथादै जि गोजौखा गोलैनांगौबा ने सना ओइ आंना बेनाराबो हानद्रा मानद्रा क्लथिं स्ट'र बेबायदि लिरनाय दं आरो ओमफ्राय नै ओरै दखान सिङाव दं बिमा फिसा सानैबो नै नानि थांसिनै न'आव टाइम जाबाय ओरैनो एखेबारे गेलेनाया बिनिया माबाल' धुप खाथि माबा खाथि बेखौल' बिराद नागिरगोन आरो मेथाइनि टेमामोन बियो नै बा आगैया इनो सुपारमेन दं इयाव नै आं जानाय नङा इयो दाख्लै फागिन मोनजानायसो उर्सिता मोनजानाय दाख्लै फैनायाव बिदिसा उर्सिता मोनाबाय रायजोफोर दान्दिसे उनाव थांसै बांद्राय गोबाव थाया होननानै लाबोफाखादां बिसोरखौ दिनै दसे थानानै थांफिननोसै दिनैथ' कास्टमारा बिदि साबेसे फैखो सासेल'सो ने कास्टमार सासेल' फैबाय जोंनियाव नै गस्ला मेकजन बिदिखौ लाना थांदों टि सार्ट आं गाननाय बायदिखौ लाना थांदों सासे दिनै कास्टमार गैया फुङावबो खुलिनाय जाखायाखैमोन नालाय जायखिजाया गाबोन खुलिनोसै गाबोननिफ्राय सम मोनबा खुलिनोसै आरो दासान्दि बिराद प्रब्लेमाव जानानै दं बेनिखायनो दखानावबो टाइम होनो हायाखै जोंहा थांनो ओंखारफिनबाय माने नै फिसाजोआ थाब लेंबाय दं नै होननाय गाब्बाय आंनि सनाया आयौ गाबा ओइ नै हेल' दे सिगांजों बादो गाब्बाय थांसै समा इलाय औवा आंना जिउआ गाब्बायलै थांसै दे सना दे मोदै गलायबाय नोङो थौ साबिया बोरो साबिया नै साबिया साबिया गारियाव गाखोना थां सानैबो दे थां लांदो थां आं थांगासिनो दे दालि बायहैनो आं दे थानो बाबाय फिसाजोआ ओंखायनो थाब थांनांसिगोन दायो 7:19 जाबाय नै थांसै बाय बाय मबाइल नायगासिनोलै नानिया नै बोरो मा नायदों ब्लग बाबानि ब्लग बोरो नायनिब्रा बोरो ओइ बिफानि ब्लगखौ नायगासिनो आरो इस नै गस्ला गोदान नानिनि गस्ला माबा लाबोदो नायनि माबायदि गस्ला माथो नै मोजांथार मा बेयो गेन्जि टाइप आखाइ खान्दा नै मोजांथ' मोनबेसे फैदो मोनसे मोननै मोनथाम कालारा बेलेग बेबायदि कालारबो दं बे सेमानो एखे नै कालारा बेबायदि आरो फिसा गिदिर नामा माथो नै फिसासिन एसे गिदिर ओमफ्राय नैयो गिदिर नै समान 18 to 12 मान्थ ओमफ्राय नै बेयो 18 to 12 लायनो 18 to 24 बेबो 18 to 24 माथो फिसासिन फिसा साइज ओमफ्राय नै एसे गिदिर ओमफ्राय खिन्थु लिरनाया एखेयैनो दं नै मोनथाम मिनिबाय नानि ओइ गसाया नै मबाइलखौसो लाबाय इयो ब्लग नायग्रा इयो दानिफ्रायनो भिडिअ नायदों नायगोन बारा मबाइल नाया बियो अयभास खालामनाङालै नै नाया दे मबाइल नायला गुड नाइट सनाया नै दै लोंदो आंना दे लों दे सना दैया लोंदो दे दै लोंनांगौलै दै लोंबाय थानांगौ उन्दुनायनि सिगां दै लोंग्रोलायबाय नै उन्दुनो टाइम जाबायना ने नानि ओइ नानि इस बेले लों दै लोंबाय थानांगौसो मानसियानो लोंला हाल आंनो हाल हाम ने लोङा ओरैनोसो होनदो ने